हेलो खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक अगेन फिन खेबसे बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर दिनैहाय आङो जेबो बेबायदि गेम बायदिसिना गेमब्लिं माबा माबि आं बेबायदि भिडिअ दिनै लाबोनो सानाखै तो लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आङो दिनै ब्लग हिसाबै भिडिअखौ लानानै फैनाय जादों तो दिनैनि ब्लगा जाहैगोन आं एसे लाइफस्टाइल भिडिअ लानानै फैदों लोगोफोर स' दिनैहाय आङो दिन्थिनो लादों एसे माने फोथारथिंजायहाय ना तो माइ आङो दिनै बेवहाय एसे हाबैगोन बेबायदिनो एसे खेथि मावदोंमोन स' आङो दिनै एसे दिन्थिनो थाखाय लादों माबायदि जाखो आरो आङो एसे हासार बायदिसिना बेबायदि आलि ना तो बेखौ एसे नायगोन आरो हासारबो सारनांगौ आरो बेबायदिनो आलिफोरा माने बायलांजोबोब्ला ना दैफोरा थाया आरो दिनैहाय बिराद मोजां बरियानो सान्दुं दुंदों तो आङो दिन्थिलांगोन लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन दिनैनि भिडिअखौ बिदिब्ला लोगोफोर जागायलां दिनै फाइनालि माने हासारनि बस्थायाबो सफैखाबाय नै बे हासारखौ लानानैहाय थांनोसै फोथारावहाय वाव ओरैबायदि माने हाग्रा जानानै दंजोबो जायगायाबो थ' थांगासिनो लोगोफोर माने उपाय गैयाना दिनै बिराद बरिया सान्दुं दुंदों माने थ' बे सान्दुं दुंनायाव आङो दा थांगासिनो दङ मा बुंनो ना एकदम हाग्रा जाजोबनानै दं एकदम सिगाङावसो थांनांगौ लोगोफोर नायदो नै माइफ्रा बेबायदि सोमखांहांबायना बिराद बरिया सोमखांहांबाय एसे हासार मोनोब्ला बिराद बरिया जागोन आरो थ' आङो थांबाय थानि लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन आरोना थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय मा बुंनो आरो बेकार जिबन मावाब्लाबो जायाना मावखानांगोन मावाब्ला मोनजानाय नङा एसे सायहा मोन्दों थाथ'नोसै हासारा बेनो लोगोफोर इउरिया आरो पटास बेबायदिनो पुरादन बेवहाय दं आरोना थ' बेखिनियानो लोगोफोर फाइनालि आङो दा नैबे फोथारावहाय मोनफैबाय नै बिराद बरिया माइया बेबायदि सोमखांजोबनो हमबाय आरोना थ' आङो दा थांगोन आंनिया माने सिगांजों बिथिं थांनांगोन आरोना फुरा ओरैहायसो लामाया उपाय गैया नै खोलो खोलो बार फैगासिनो बिराद बरिया सोमखांजोब्बाय आरोना एसे हासार होयोब्लानो बरिया जासिगोन माइया थ' लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन दिनैनि ब्लगा बेबायदिनो जागोन बेकार हालुवानि जिबन ना थ' फोथाराव हाबखानांगोन आरो मावग्रा गैयाब्ला बबेनिफ्राय फैगोन ना थ' मावग्राया थाखानांगोन हालुवाबो थानांगोन आबादारिबो थानांगोन गासैबो थाजोबनांगोन ना थ' जेन' हक लोगोफोर आङो दिन्थिलांगासिनो दङ सान्दुङा बिराद बेखायनो आङो एसे बेवहाय रेस्ट लाबाय आरो स' आङो बे भिउसखौहाय एसे दिन्थिबाय आरोना फोथारावहाय I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago, but all will be okay. I move on each and every day. The past is where it stays, way back a year ago. I've changed for the better this time. To guys menai finally आङो थांगासिनो थ' थांबायानो थानोसै आरोना खर'आव बजायखौ होनानै लाबाय लोगोफोर बिराद बरियानो होलांगासिनो आरो दा मोनफैबायानो आरो हाब्रुनि बागान माने बिराद पिसला जायगायाबो आरो बिराद हाब्रु जायो आरोना थ' उफाय गैया थांनांगोन बिराद माने खस्थ' जायोना थ' फोथाराव ओरैनो खेथियाबो जाया माने मोजां जायगाबो नांगौ थ' लामा थायोब्लासो मोजां जायो आरोना आङो दा एकदम दै गेजेरजोंनो होलांगासिनो एसे गोजान जायो माने दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर माइ गेजेर गेजेर माने थांगासिनो दं ओरैबायदि माने सान्दुङाबो दिनै गोगोमखा माने लोगोफोर बिराद खस्थ' जायो फोथारावहाय उपाय गैया माने
खेथिखौ मावबाय जेथिया जोथोन खालामनांगोन नामा थ' दिनैनि लाइफस्टाइल भिडिअ'आ बिदिनोसै लोगोफोर बेकारनि जिबन ना थ' खस्थ' खालामनांगोन आरो मावखानांगोन आरोना थ' दिन्थिलांगासिनो माइयाबो माबायदि जादों एसे दिन्थिगोन आरोना बिदिब्ला लोगोफोर आङो एसे सायहा जायगा मोनदों र' मोनफैबाय नै एसे थांबावनांगौ थ' दिन्थिलांगासिनो माइया बेनो वाव ओरैबायदि हाग्रा जादों फाग्लासो आयु हाग्रा फैजोब्बाय माने गाहाय गाहाय बे बै सिगांथिंजाय ना एसे मोजांसिन जादों आरो नैबे माने खोथिया थिलिमोन ना थ' हाग्राया बिराद फैदों आरो बारा बुरजा सारा हासारा माने बांद्राय बेबायदि बुरजाबो नङा आरोना 30 किल'सो जागोन एसे होनोसै बेहाय थ' लोगोफोर लोमजानाय देहाथ' बिनि थाखायनो आङो बांद्राय दैखांनो हायाखै आरोना बिराद मेंनाय मोन्दों मानोबा रेस्ट लादोंमोन ना साननैसो गब जाबाय थादोंमोन एसे थांगासिनो दं आरो एसे रेस्ट लाबाय मोनबाय आरो मथा मथि लोगोफोर लाइफस्टाइल भिडिअ'आ बिदिनोसै माइ बागानाव मोनफैबाय माइयानो माइ बिराद बरिया नै सोमखोर जाजोब्बाय आयौ गोसोखौ मोजां मोनो आरो बिदि सोमखोर जाजोब्बाथाय हासारखौ बेहायनो दोननोसै आलियाबो एबार दैबाना जानानै सब सेस वाव पानी जाय আছে নেকি ইফালে बेबायदि अबस्थायाव लोगोफोर बोरै हासार होनो नाय दैयानो माने थाया आलियानो बायजोबनाय एबारावहाय थ' थेवबो एसे बेखौ होथेनांसिगोन आरो दैयालाय दङ आरोना बरिया दै दं नै थ' बेखौ होथेनानै हाग्रा थैनायनि मुलि होदोंमोन बरिया थैदों जाथि जाजोब्बाय आरो नै थैबोगासिनो हाग्राया टाइम लागोन बियो सप्तासे लाखायो दाखालि होदोंमोन माने ओरैबायदि सेसानि खि दङ आयौ नै मुथा नैलाय सेसानि खि गोजा वाव सेसा दङलै नै एकदम गोदान खिदों बिराद बरिया नै ओरैबायदि सेसानि खि गांसोखौ मोनजायाखै बिसोरो आङो एकदम हाग्राखौ थैनाय मुलि होना होबायना साफा गोजा जाजोब्बाय नै सेसाया बे मोनसे जायगायावल' खियाखै माने जेरावबो खि दं नै बेयाव दं आरो बिथिंबो दं नै जेरावबो खि गोजा वा बे दुब्लि गेजेराव सेसा दङ नुबायना बा लामा जाजोब्बाय नै मार बरिया खिदों सेसानि खि आयौ दै गैबावाना जायगाया मेंबाय लोगोफोर बिदिब्ला आङो दा एसे आलिखौ थेबथानोसै आरोना उपाय गैया दिनै हाब्बाय बिराद सान्दुं माने मोजां बे समावनो खोनानै लायाबा आरो माब्ला खोनो थ' आलिखौ एसे मेरामति खालामनानै लानांसिगोन लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय बिनि उनावहाय आङो बेवहाय हासार सारगोन आरो आङो दिन्थिजोबनो हायाबो जानो हागौ हासार सारनायखौहाय आरो माने आं फोथाराव मोनफैबाय आरो फाइनालि नै बिदिनोसै भिडिअ'आ नायलांबाय थायोब्लानो जाबाय I thought I would never be fine. I strive just to say I'm alright.
And for the first time लोगोफोर फाइनाली सारखांनाय बायदि जाबाय आरो बिराद मेमब्रां जाजोब्बाय आरोना थ' उपाय गैला माइआ नै बिराद बरिया बरिया जौबाय ओरैबायदि मोजां जादों माने एकदम कालारफुल जाजोब्बाय आरोना माइआ बेनो आरो उनथिंजायबो दङ थ' दिनै बांद्राय सारनो हायासै बिगाथाम खावसे सारबाय आरोना थ' बिराद मेंबाय आरो मेमब्रां जाजोब्बाय लोगोफोर एसे दा बरियानो फ्रेस खालामनांसिगोन आरोना दुगैनांसिगोन बेकारनि जिबन आरो मा बुंनो ना बिदिनोसै आरो गोलोमफ्रुजोब्बाय एकदम थ' लोगोफोर बिदिब्ला आङो दिनै बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन लाइफ स्टाइल हिसाबै थ' लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमगोन गोजोन्थों बाय बाय